नोंनि गन्थं गुरुंनि दारिया मोनब्लाबो फुनानै होग्रा हिनजावला हौवाला हिनजावा नोंखौ बारनानै जोबोला बैसोर बुंग्राफोरा हाबा जादो बैसो बारलांबाय दाबो जाया। आं दिनै फंनैसो खोथा बुंनो सानदों, जोबोर मोजां खोथा। जायफोरा दासिमबो हाबा जायाखै बिसोरनि थाखाय जायफोरा बैसो जाबाय, एसे बैसोआ बारलांगासिनो दङ नाथाय हाबा जायाखै, आरो जायफोरा हाबा जानायनि समा माने बैसोआ जाहां जाबाय बिसोरनि थाखाय दै। मोजाङै भिडिअखौ मोजाङै नाय आरो खोनासं। भिडिअआ एसे गोलाव जागोन खिन्थु नायजोब नङाबा। बै सानैसो मानसिफोर दङ ना, हाबा जादो बैसोआनो बारलांसिगोन दाबो हाबा जाया, दाबो हिनजाव लाया, दाबो हौवा लाया होननानै बिदि बुखिग्रा दङ ना, बुंग्रा दङ ना। बिसोरनि खोथा बुंनायाव जामब्रनो नाङा, मिथिबाय? थोस बिसोरबायदि मानसिफोरखौ मारो गुलि धिखाजुलि बिना बैसा उदालगुरि बेबायदि बुंग्राया बुंबाय थाखागोन। हाबा जाखांनायनि उनाव नोङो हौवाजों तुब ताब बुजायोब्ला बैसोर बुंग्रा मानसिफ्रा नोंखौ बासायफैगोन रे। बासाया। आरो हौवा बुग्राबोथ' हिनजावफोर दङ दे। हिनजावा नोंखौ बारनानै जोबोला बैसोर बुंग्राफोरा हाबा जादो बैसो बारलांबाय दाबो जाया, बिसोर बुंग्राफ्रा नोंखौ बासायफैगोन रे। बासायफैया। बेनिखायनो बैसोरबायदि बुंग्राफोरखौ मारो गुलि धिखाजुलि बिना बैसा उदालगुरि सब बारा बिदि बुंग्राफोरखौ। बैसोआ नांगौ एसे बारलांथों अरजाया, मोजां मानसिजों हाबा जा, मिथिबायना? मोजां मानसिजों जाहाथे रुजु रुमु संसार जालांनो हायो। नोंनि गन्थं गुरुंनि दारिया मोनब्लाबो फुनानै होग्रा हिनजावला हौवाला, गगा मोनबाला गावनि आखाइजोंनो गारनानै होग्रा हिनजावला हौवाला सम लायो बिदि मोननो थाखाय। बैसोआबो बारलांनो हागौ बेबायदि मोननो थाखाय, सौग्रोनो थाखाय। नाथाय अब्लाबो ने, मोजां मानसिजों हाबा जा। हाबा जाखांनायनि उनाव नोंनि हिनजावा गुबुनजोंबो लाइन मारिग्रा जायोब्ला नों मा खालामगोनलै? हाबा जाखांनायनि उनाव नोंनि हौवाया गुबुन हिनजावफोरखौबो नोजोर होयो, बिसोरजोंबो लाइन मारिखोमायो, एल' एला जानो नागिरो गुबुन हिनजावफोरजोंबो, मा खालामगोनलै नोङो? थाखा फैसा दङ, ना बेदर सानफ्रोमबो जायो, नाथाय हौवाया नोंखौ धमकि होनानै रायनानै बुनानै नोंखौ कन्ट्रल खालामनानै दोनो। नोंनि बे ना बेदरा खहाबगोन रे उदैयाव? खहाबनाय नङा। बेनिखायनो थाखा फैसाखौल' नायनाङा। थाखा फैसा गैयाब्लालाय बोरै जानो होनना बुंग्राबो ओंखारगोन दायो आंनि भिडिअखौ नायनानै। नै बेखौ बुंनांगौ खोथायानो गैया। जाय मानसिया गावनि हिनजावखौ अनगोन, गावनि गथ' गथायखौ अनगोन, बिमा बिफाखौ अनगोन, बिसोरो खामानि मावखागोन, थाखा फैसा आरजिखागोन मोनसे नङा मोनसे राहा लामा लानानै। आरो जाय मानसिया गावनि हिनजावखौ अना, गथ' गथायखौ अना, बिमा बिफाखौ अना, बिसोरो थाखा फैसाबो खामायनो गोसो जाखानाय नङा, मिथिबाय? आरो जाय हिनजावा मोजां ना, बियो गावनि हौवाखौ अरायबो सापर्ट खालामगोन, हेल्प खालामगोन, थाखा फैसा गैयै अभाबनि समावबो राहा दिन्थिनानै होगोन। बिसोरबायदि हौवाफोरजोंसो हाबा जा, बिसोरबायदि हिनजावफोरजोंसो हाबा जा। बैसोआ एसे बारलांबाबो जेबो अरजाया। खारन जायफोर मानसिफ्रा दिनै बुंबाय थादोंना बैसोआनो बारग'लांसिगोन, हिनजावखौनो मोनला नों, हौवाखौनो मोनला नों होनना बुङोना, नोंनि दुखुनि समाव, खैफोदनि समाव बिसोर फैनानै नोंखौ बासायफैया। नोंनि हिनजावा गुबुनजों खारलांबा बैसोर बुंग्रा मानसिफोरा लायनानै होफैगोन रे नोंनो। नोंनि हौवाया नोंखौ दुब दाब बुनाय समाव बैसोर मानसिफोरा बुंग्राफोरा हाबा जादो बुंग्राफोरा नोंखौ बासायफैगोन रे? बासायफैया। मानसिफोरा नोंनि मोजांनि थाखाय बुंदों सानदों नामा नोंसोरो? जायफोरा हाबा जायाखै, हाबा जादो बुंनो फैनाय मानसिफोरखौ नोंसोर मोजां सानदों नामा? मानसिफोरा मोजांनि थाखाय बुङो, गाज्रिनि थाखायसो बुङो, मिथिबाय? आरो मोजां मानसि नामायनायाव एसे सम लायो। ओरैनो मोननाय बुस्थुफोरा मोजां नंखाया होनना मिथिखायो दा। आजिखालि गरमा गरमि हाबा जानायफोरखौ जेसां नुनो मोन्दों नाय। हिनजावा खारदों, हौवाया गुबुनजों लाइन मारिदों, गथ' गथाय गारनानै हौवायाबो खारदों, हिनजावाबो खारदों, बुजिसहायावनो हाबा जानानै गरम मालायनि बुंनायफोरावनो हाबा जानानै बरबाद जादों बिसोरनि जिउआ। खनसेल'सो हाबा जायो दा जिउआव। बेनिखायनो गुबुननि बुंनायखौ दा लानो नाङा। गुबुना मालाबाबो नोंनि मोजांनि थाखाय बुङा। नोङो धोनिब्लाबो माहाजोनब्लाबो नोंखौ मेगन साखागोन, गोरिबब्लाबो नोंखौ मेगन सागोन। नोङो नायनो मोजां समायना रमायनाबाबो नोंखौ बुंग्रा थागोन,
मेगन साग्रा थागोन नोङो नायनो गाज्रि माबाबो नोंखौ नायनो बाग्रा गाज्रि बुंग्रा थाखागोन होमबा नोंसोर सानदों नामा हाबा जादो बैसोआ बारग'लांसै होनना बुंग्राफोरा मोजां जागोन होननानै नोंनि मोजांनि थाखाय बिसोर बिराद सानदों नामा सिन्था खालामदों नामा दाबो हाबा जानो रोङालै बियो अब्ला हाबा जाबावगोन बैसोआनो बारग'लांसिगोन मोननो रोंला नामा बे हौवाखौनो हिन्जावखौनो बिराद नोंनि थाखाय बिराद दुखु जाफायो नामा नोंनि थाखाय मोजां सानदों नामा बिसोरो गाब्र'गोन खिन्थु गाब्र'गोन बेनिखायनो सानै हयै हाबा जा बैसोआ एसे थांब्लाबो अरजाया सम लाब्लाबो मोजां हौवा मोजां हिन्जाव नामायनायाव सम लाब्लाबो अरजाया नाथाय मोजां मानसिजों हाबा जा बुजिना बुजियाखै मोनसे डायलग दङ ना डायलग नङा बियो हसा खोथासो सानावहाय बाथिनै ओंखाम मोनजाब्लाबो संख्रिजों बानलुजों बाथोनजों बेनो जथेस्थ' एक्सुवेलि बे सैथोसो जानो हागौ नोंनि हौवाया जोबोर माहाजोन ना बेदर सानफ्रोमबो मोनजायो नाथाय असान्ति नोंसोरनि संसार जानाया बै उदैयाव खहाबनाय नङा हजम जानाय नङा उल्था नोङो सिन्तायाव थांनानै डिप्रेसनाव थांनानै नोंहा देहासो नस्थ' जालांगोन मिथिबाय नाथाय जायफोरा हौवा मोजां मोनदों हिन्जाव मोजां मोनदों फानलु थाइसे सेफ्लेना जाब्लाबो बाथोनजों जाब्लाबो खहाबो होनना बुंनाया बेसो बेबायदि हौवाखौसो ला बेबायदि हिन्जावखौसो ला गोबां मानसिफ्रा दायो बिमा बिफायानो जा आरो सेंग्रा सिख्लायानो जा नाहरग्रोयो जा सम्पति दङ ना गैया थाखा फैसा दङ ना गैया हौवाया मा मावो हिन्जावा मा मावो गोबांनि न'खरफोरखौ बरबाद जानाय नुदोंना नुवाखै मेगनजों नुदों दा असान्ति जिउ खुंनायफोरखौ गथ' गथायफोर बरबाद जालांनायखौ एसे सिन्ता खालामनानै नाय बेनिखायनो गुबुननि बुंनायाव मालाबाबो बे हाखराव जामब्रनो नाङा मोजां मानसि नागिरनानै हाबा जा